हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानो फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन बेवहाय अनलि 8 पासफोराबो एप्लाइ खालामनो हागोन आरो ग्रेजुवेटनिफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन आसाम एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि साख्रि बियो बेखौ आंनि जितु वेबसाइट bodoinfo.com बेवहाय अलरेडि खादों नोंथांमोना गोसोब्ला बेवहाय थांनानै नायनो हागोन फार्स्टआवनो मोनगोन एग्रिकालचार डिपार्टमेन्ट रिक्रुटमेन्ट बेवहाय क्लिक खालामना होयोब्लानो आं नोंथांमोननो बर'नि लिरना होदों दे गासैखौबो नोंथांमोना बर'आवनो फरायनानै माने बुजिना लानो हागोन भाई जों जुदि नायोब्ला बे पोस्टा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि पोस्ट विच हिसाबै नायोब्ला फार्स्टआवनो दं एग्रिकालचार एक्सटेंशन एसिस्टेंट AEA होनदों बेखौ बेवहाय गासै 1587 टा मासि दं माने टोटल 1837 टा वैकेंसी दं मासिफोर दं बेनिनो एग्रिकालचार एक्सटेंशन एसिस्टेंटआव 1581 टा वैकेंसीज दं मासिफोर दं बेखौ 1581 नि 870 खौ आनरिजार्भफोरनि थाखाय आरो ST प्लेनफोरनि थाखाय जोंनि ST प्लेनफोरनि थाखाय 65 टा वैकेंसीज माने रिजार्भ खालामना दोनदों सैलारि मोनगोन 14000 निफ्राय 60500 सिम लोगोसे ग्रेड पे 6200 सोलोंथायारि रोंगौथि सोङोब्ला बेवहाय हायार सेकेंडारि पास ब्ला जागोन माने हायार सेकेंडारि पासफोरासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पासफोरा एप्लाइ खालामनो हागोन हाया सोंनो नाङा ना बेखौ मानो होनबा बेवहाय हायार सेकेंडारि अलरेडि लिरना खादों लोगोसे प्रिफरेन्स जुदि होयोब्ला माने प्रिफरेन्स हिसाबै नायोब्ला साइन्स आरो रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट थानायफोरनो बांसिन गोसो होगोन नांगौ बिथांमोना नाथाय गासैबो आयदानिनो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ आर्ट्सनियाबो हागोन आरो कमार्सनिफोराबो हागोन नाथाय साइन्सनिबा एसे मोजांसिन जागोन होनना बुंदों नेक्स्टआव जुनियर एसिस्टेंट गासै 200 टा मासिफोर दं बेवहाय बेनिनो हेडक्वार्टार लेभेलाव 47 टा आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव 153 टा मासि दङ बेवहाय सैलारि मोनगोन 40600 निफ्राय 60500 सिम लोगोसे ग्रेड पे 6200 सोलोंथायारि रोंगौथि होनना बुङोब्ला एडुकेशन क्वालिफिकेशना ग्रेजुवेट जानांगोन होनना बुंदों जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो ग्रेजुवेशनल'सो जानांगोन बेवहाय मार्क्स जेबो सोङाखै लोगोसे खमावनो 6 दाननि कम्पिउटारनि सार्टिफिकेटबो थानो नांगोन ना बिथांमोना बुंदों नेक्स्टआव स्टेनोग्राफाराव गासै 9 टा मासि दं बेनि सैलारियाबो एखे 14000 निफ्राय 60500 जों लोगोसे ग्रेड पे 8700 सोलोंथायारि रोंगौथिया बेवहायबो ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय मार्क्स बुङाखै लोगोसे ग्रेड 1 नि स्टेनोग्राफिनि डिप्ल'मा थानो नांगोन 80 टा वर्ड पर मिनिट माने 1 मिनिटाव 80 टा लिरनो हानाय लोगोसे 6 दाननि कम्पिउटारनि सार्टिफिकेट थानो नांगोन होनना बुंदों स्टेनोटाइपिस्टआवबो एखेयानो बेवहाय टोटल 5 टा मासि दं इंलिशफोरनि थाखाय 4 टा आरो एसामिसफोरनि थाखाय मोनसे मासि दं सैलारिया एखे 14000 निफ्राय 60500 लोगोसे ग्रेड पे 6200 एडुकेशन क्वालिफिकेशन एबा सोलोंथायारि रोंगौथिया हायार सेकेंडारि पास बानो जागोन नाथाय स्टेनोग्राफिनि डिप्ल'मा थानो नांगोन 80 टा वर्ड पर मिनिटजों आरो लोगोसे कम्पिउटारनि खमावनो 6 दाननि कम्पिउटारनि सार्टिफिकेट थानो नांथारगोन एक्चुअली दानिया ना कम्पिउटारनि सार्टिफिकेट थायोब्ला मोजांसिन जायो दे मिनिमाम 6 मान्थनि आरो 1 इयारनि 1 बोसोरनि जाबाथ' आरो माने ओरैबायदि मोजांसिन जाखायो नेक्स्टआव इलेक्ट्रिशियान दङ 5 नम्बर पोस्टआ बेवहाय मोनब्रै मासि दङ बे सैलारिया एखे 14000 निफ्राय 60500 सिम लोगोसे 6200 मोनगोन ग्रेड पे बेनि सोलोंथायारि रोंगौथिया बा एडुकेशन क्वालिफिकेशना मेट्रिक पास जानांगोन लोगोसे 2 बोसोरनि इलेक्ट्रिकनि ITI नि डिप्ल'मा थानो नांथारगोन अब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनि उनाव PI FI FS कम्पिउटार बेवहाय गासै 24 टा मासि दङ सैलारि एखे सोलोंथायारि रोंगौथिया हायार सेकेंडारि पास जानांगोन नाथाय हायार सेकेंडारि पासल' जायोब्लाबो जाया हायार सेकेंडारियाव नोंनि साबजेक्टआ स्टेटिस्टिक जुदि थायोब्ला मोजां बा इक'नमिक्स थायोब्ला मोजां बा सानखान्थि थायोब्ला मोजां बा मेथामेटिक्स थायोब्ला मोजां माने बे मोनथामनि जायखिजाया मोनसे साबजेक्टआ थानो नांथारगोन नोंथांनि हायार सेकेंडारि फरायनायाव स' बे गैयाब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा स' रिपिट खालामदों हायार सेकेंडारि पासजों लोगोसे नोंथांनि जितु आयदा बा साबजेक्ट बेयो बे मोनथामनि मोनसे थानो नांथारगोन खमावनो मोनसे स्टेटिस्टिक इक'नमिक्स आरो मेथामेटिक्स बे मोनथामनि जायखिजाया मोनसे नेक्स्टआव 7आव मेकानिक बेयाव जुट होदों टोटल 6 टा मासि दङ सैलारि एखे मेट्रिक पासजों लोगोसे 2 बोसोरनि मेकानिकेलनि ITI नि डिप्ल'मा थानो नांगोन मेकानिकेल डिप्ल'मा ITI नि स' बेहाय थानो नांथारगोन बेखौ एप्लाइ खालामनोबा लास्टआव दङ ग्रेड 4 टोटल 9 टा मासि दङ सैलारिया बेथना 12000 निफ्राय 35000 सिम लोगोसे ग्रेड पे 3900 बेनि सोलोंथायारि रोंगौथिया अनलि 8 पासब्लानो एप्लाइ खालामनो हागोन आं अलरेडि नोंथांमोननो फार्स्टआव बुंखादोंमोन ना 8 पासफोराबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै स' माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो बे जितु बेनि डाइरेक्ट लिंक बे डाइरेक्ट लिंकखौ आं बे गाहायाव खादों नै नोंथांमोना गोसोआव लानो हायो गोनां लिंकफोर एप्लाइनि लिंकआ नै बेयाव थुना हो क्लिक खालामना होयोबानो नोंथांमोना डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हाखागोन आरो जुदि गोसोब्ला नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानैबो नायनो हागोन बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट guwahati.ac.in बेहाय थांनानैबो नायनो हागोन
आरो नङा बेनिख्रुइ माने बेस्ट आइडिया जाबाय बे जिथु डाइरेक्ट लिंक बे डाइरेक्ट लिंकआव क्लिक खालामना होयोब्ला आरो एक्सट्रा माने बेफोरबायदि थुबाय थानांगौनि गोनांथि गैया स' बे आंनि वेबसाइट bodo.info.com बे थांनानै नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय मा नांगोन होनना बुङोब्ला बार्थनि सार्टिफिकेट नांगोन माने जुदि एज प्रुफ दे बार्थ सार्टिफिकेट माने एज प्रुफ नांगोन एज प्रुफ हिसाबै नों जुदि जोनोमनि सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट दंब्ला बेखौ हो आरो नङाब्ला मेट्रिकनि एडमिट कार्डखौ होयोब्लानो जाबाय लोगोसे जितु एप्लाइ खालामगोन पोस्ट उइस हिसाब दङ ना जेरै मोनसेया मेट्रिक पास बा हागोन मोननैसोआ हायार सेकेन्डारि पास बा हागोन बा मोननैसोआ ग्रेजुवेट पास बा हागोन स' बे हिसाबै बे पासनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ नांगोन नांदों लोगोसे मोननैसोआव डिप्ल'मा बिदों जेरै कम्पिउटारनि नङाब्ला ITI स' बे हिसाबै माने नोंथांमोननि जितु सार्टिफिकेट डिप्ल'मानि सार्टिफिकेट बेखौ होनांगोन बेनि उनाव कास्ट सार्टिफिकेट नांगोन जितु हारिनि फोरमान बिलाइ बे जोंनि ST फोरनि कास्ट सार्टिफिकेटआ स' ST हिसाबै कास्ट सार्टिफिकेटआ इम्परटेन्टथार बेनि उनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बेखौबो नांथारगोन स' नोंथांमोना बानायना लायाखैब्ला बानायना लायोब्लानो जाबाय बिनि उनाव से नम्बरखौ एप्लाइ खालामग्राफोरा रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट बेखौ नांगोन थ' माने प्रिफारेन्स मोनगोन आरोना बे हिसाबै माने बे थायोब्ला बिनि उनाव नोंनि फट' आरो सिगनेचार बेखौ नांगोन एप्लाइ खालामनाय समाव गोनांथार लिंक होनना बुङोब्ला मैयानिफ्राय अलरेडि बेयो स्टार्ट जाखाबाय 27 फेब्रुवारि 2021 निफ्राय आरो बेनि लास्ट डेटआ 13 मार्च 2021 स' गोसो गुदुंफ्रा बेखौ इजिलि एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय थाबैनो लिंकखौथ' अलरेडि बुंखाबाय आं एप्लाइ लिंकआ डाइरेक्ट थांखागोन एप्लाइ खालामनाय जायगायाव स' बेहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन जुदि डाउनलड खालामना लानो गोसो बेयाव थुना हो होनना बुंदों नै अफिसियेल नटिफिकेसननि लिंक स' बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन लोगोसे रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेटनि जितु फर्मेट स' बे फर्मेटखौ डाउनलड खालामनोब्लाबो बेयाव थुना हो होनना दङ ना स' बेहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै सार्कोल अफिसारनि साइन लायोब्लानो जाबाय थ' बे एक्चुअली जितु रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट बेयो अनलि 1 नाम्बार पस्टनि थाखायल'सो दिनै एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट स' बे पस्टनि थाखायल'सो जितु बेकग्राउन्ड सार्टिफिकेट बेखौ नांगोन प्रिफारेन्स मोनगोन आरोना नांगोन माने प्रिफारेन्स मोनगोन साइन्स आरो बेकग्राउन्ड सार्टिफिकेट थानायफोरा स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोनांब्ला अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं